दख'ना दख'ना गैया जादों ओंखाय आंनि उनाव थांनो फार्स्ट टाइम दासो बोरायनानैसो मालाय गथ'फोरा फिसा फिसा उन्दै समाव एकदम बिमा स्कुलाव थांफायो मालाय गाखोनानै जोंना दोनहैनोबो रोङा गारिबो गैयामोन बे समाव हेल' लोगोफोर गुड मर्निं गाइस गुड मर्निं थ' बिराद गोबावजोंसो लालायबाय गाइस दिनै भिडिअखौ आरोना थ' बिराद गोबावजोंसो बानायबाय थानाय जादों दायो कन्टेन्टबो माने कन्टेन्टखौथ' माथो बुंनो बानायबानो ओंखारोना ओमफ्राय सम मोना आरोना बानायनो बेनि थाखायनो बा जियानो जा दिनै फार्स्ट टाइम आइजों स्कुटि गाखोना थांगोन आङो बेनि स्कुटि सालायनायखौथ' नोंथांमोना नुदोंमोन खनसे थ' इसिबां एक्सपिरियेन्स गैया बे सालायबाय थाया नालाय मालाय गथ' फिसाफ्रा उन्दैयावनो सिनियाव बिमाजों गाखोना थाङो आं बोरायना गाखोनोसै दायो नायदो नोंथांमोना ओमफ्राय लोगोफोर मैखुन ना मा संबाय थादों नैला ओमफ्राय बेखौ जेनेबा थावजों एवदों आरोना मैखुन बिबारा नोंथांमोना मिथिखायोना थ' बिराद गोथाव मोनो आरोना एसेल' बारदोंमोन ओमफ्राय बेखौनो एवगासिनो हेल' नोंथां चलो नै लान्थिथि अबस्था गैयै मानसिया हेल' गोख्रै लागाव सालायनि सिगांनो खमथिबाय नै जियानो जा बिनि सालायनायाव आं फार्स्ट टाइम गाखोना थांबानो दिनै दख'ना ना मा लायनो थांनो दख'ना गैया जादों ओंखाय आंनि उनाव थांनो दख'ना लायनो थ' चलो फार्स्ट टाइम दिनै बिमादो गाखोसिगोन आं स्कुटियाव मालायफोरा गथ' उन्दै फिसाफोरा गाखोयो आंना बोरायनानैसो फार्स्ट टाइम हेल' देनजार सान्दुं गोसाया जों मिथिनो हागोन दा आंनि न'आव थांगोन आरोना लोगोफोर दिनै खारबायना बिराद मोजां सालायबाय नै रोंनाय जाबाय टेनसन गैला हारसिं थांनो हानाय जासिगोन सकफोराव नामा देनजार आंना केमेराया मावलाजोबो दे लोगोफोर मा होनो गप्र' नङा नालाय ओंखाय स्टेबोल नङैखाय मावो बिराद आमारबायबालाय सेन्टार गैथारला नामा बेरायबाय थानो हासिगोन दख'ना लांफैनो दख'ना नैला बिसोरनाव चलो गोख्रै टाइमबो गैया आरोना लोगोफोर थेवबाबो जेनेबा आइया दख'ना लांनो होननायखाय फैफाबाय आं थ' मोनफैबाय जोंहानि आनैनि न' बियो नोंथांमोना सिगांनि भिडिअफोराव नुदोंमोन खोमा आङो भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय जोंहा आइया माने दा दख'ना नांगौ नुयोनो ओंखाय बिसोरनि आबौआ माने दख'ना फानो नालाय थ' बेयाव फैदों आरोना लांनो दख'ना थ' नायनोसै मा लायो बेसे मिथिगौ आरोना आइया ओरै मा दख'ना लाखो न'आव गाननो ओरैनो हा मा इखौनो खिथिनो ए दख'नायालाय मा दख'नायानो रायलाय थ' थांसै लाजिलायो नामा दामि दख'ना नङाबा लांगा दख'ना दामि बारा मा होनो लफायनो मायबा बिबारनो लानो हागोन र' उनाव दख'नानि नाम नों मिथिया होमबा बायना लाना फैगोन र' उनाव फुजायाव जों लाखांबाय दायो ओमफ्राय थांफिनसै जोंना बिमाया नै फिदिंबाय गारिखौ ओमफ्राय थांफिनसै न'आव थांना ओंखाम जाखांनानै दा आरो थांफिनलायदो आंना डिउटियाव आरो भिडिअ बानायनो दंबावो स्पन्सार भिडिअ आरोना लोगोफोर उपाय गैया बेजों आं गाखोनो मोननाया बिराद फार्स्ट टाइम दासो बोरायनानैसो मालाय गथ'फोरा फिसा उन्दै समाव एकदम बिमा स्कुलाव थांफायो मालाय गाखोनानै जोंना दोनहैनोबो रोङा गारिबो गैयामोन बे समाव ओमफ्राय दासो जों देरनानैसो उपाय गैया होनलाय हानाय जाबाय कलेजखौ हालांसिगोन आरामसे जोबथा फरायनो हानाय जासिगोन बिदिलै थ' थांगासिनो लोगोफोर न'आव थ' लोगोफोर दायो मोनफैबाय ओमफ्राय दख'नाया बे दामि दख'ना नङा मालाय बिसोरनि न'आव गाननाय सानजारि दख'ना ना मा होनो मिथिया मेख्ला बेनो आरोना लांगा दख'नाफोरबा बेलेगमोन लाजिनानै खिथिलाया मालाय जियानो जा होगोन उनाव नङा होमबा बायनानै ओमफ्राय बेनो आं जास्ट गाखोनो लिंनायखाय थांफादोंमोन आं ओमफ्राय गोदो फिसायावबो गाखोनो मोनाखै उन्दैयावबो दासो देरनानैसो गारि बायदिसिना दंलाबायो गाखोनो मोननाय नङा होमबा बिमाजों ओंखायनो फिलिंसफोरा एसे आलादा जायोलै गावनि बिमाजों बेरायनाया ना दा बोरायनानै लाबाय आरो बे एक्सपिरियेन्सखौ बे फिलिंसखौ होननायसै गाखोना थांफाबाय आं उफाय गैया बेस्रा गारिखौबो दा गोदान सोलोंनांनाय ओमफ्राय रोंबायबो मानसियालाय बेनो आरोना लोगोफोर थ' जियानो जा भिडिअआ जेबो इसिबां इन्टारेस्टिं गैया
बेनो आइया लिंनायखाय थांफानायाव आं भिडिअ बानायदोंमोन बेनो दे गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बिदिबा बाय बाय लोगोफोर